बेलेग बेलेग जोबनो थायो कालारा बियो बयबाबो जोबनो थाङो माने फैदों ओरैबायदि मानसि नै मानसियानो मानसि गाइसमोन। आं एसेबां मानसि जागोन होनना सानाखैमोन। नैजोंबो हाबलां जायो। दा आङो नैजों हाबनोसै, नै ओरै हाबलांसै। नैयाव बेजोंबो हाबलां जायो, नैजोंबो। आं दा डाइरेक्ट गेजेरजों हाबनोसै, डाइरेक्ट गेजेरजों हाबलांखानोसै। एन्ट्रि भिडिअ लादों। आं हारसिं जाबायना, उफाय गैया लोगोफोर, मा खालामनो। ओरै नै बेयाव जय आइ अखं नै ये हो गया आसाम का मेप। फार्स्ट टाइम फैनानै जोबोद मोजां मोनबाय। नै सेट स्टेटु आरोना। नैयाव जाय जायफोरा आसामनि थाखाय माने जिउ बावलांदोंमोन, बिसोरो आसाम आन्दलनाव, बिथांमोननि नामखौ गासिबो बेयाव रोखा रोखा लिरनाय दं। जोंनि बर'फोरनिबो दं मानोना मा मा डिस्ट्रिक्टनियाव दंजोबो आरो नै गोबां दं आरोना। आं दा बर'फोरनि सोर सोर दं गैया ना एसे नागिरनानै एसे सर्टकाटै नोंथांमोननो भिडिअखौ देखायना होनोसै दै लोगोफोर। ओरैबायदि नै हाजार हाजार माने नाम दं आरोना, हाजार हाजारसो सासेखौ नायख'नो इदि आरो नै सोर सासेखौ नायख'नो जासिगोन आरो। दा आं बेखौनो लासै देखायनोसै। बेयाव लिरनाय दं डु not touch half. बे जाबाय धीरेन बर' सालबारि बाक्सानि। नै आरोना नै सालबारि बाक्सानि बिदिनो सासे मोनबाय आरो ना बर'खौ। ओमफ्राय आरो दंबाय माखासे बिदिनो। नैयावबो सासे मोनबावबाय, मा नामो ले रे रि लि ले रे लि बर' सनितपुरनि आरोना, पुथिमारि गाव नैबे आरोना। मानसिनि मुसुखा गैया आरोना। नै बेयो बर'मोन आरो सनितपुरनि। आरो नैयाव सासे बर' दंबायो, नैयो मा नाम कान्दुरि बर', कान्दुरि बर' आरोना। नैयो पुथिमारि गावनि सनितपुर डिस्ट्रिक्ट। आरो नागिर नागिर मोनलायबाय नैयाव सासेबाव प्रफुल्ल बर' रुपनगर गुवाहाटिनि, गुवाहाटिनि प्रफुल्ल बर'आ गुवाहाटिनि आरोना। नै साथाम जाबाय जों। ओमफ्राय नैयाव सासे मोनलायबाय आङो लक्ष्मिकान्त बसुमतारी, बे जाबाय गहपुरनि, गहपुर अरुणाचल। नै खिन्थु मानसिया गैया आरो नामाल' दङ, मानसिया गैया, मानसिखौ दिन्थिनो हाया। आरो इयाव दंबायो सासे मण्डल मुसाहारि, गहपुर बनान्चल, बे एखे गामियानो। ओमफ्राय नेक्स्टआव दं नै सासेनि नामा जाहैबाय बिपुल बर', बे जाबाय हरुका बान्दरमारि सनितपुर। आरो नै सासेया जाहैबाय सेकेन्दर दैमारि सनित मा मारि होनो पुलिसुमनि गहपुर, गहपुरनि। ओमफ्राय सासेया जाहैबाय बिथां सासेया जाहैबाय कन्देल बसुमतारी पुलिसमनि गहपुर, बे एखेयानो जायो बिसोरो गासै। ओमफ्राय बिथाङा जाहैबाय बंसि बुरहि बर' बरबरि गहपुर, गहपुरनि बिथाङा। आरो दंबाय दां र' आरोबा बेयाव दंबायो हें बसुमतारीलै, हें बसुमतारी गहपुर बिथां। ओमफ्राय नाथाय मुसुखा गैया आरोना, फट'आ गैया बिथांना। नगेन बसुमतारी गहपुर बिथांनाबो फट'आनो गैयासै। आरो मा जाखो थाइलेण्ड बसुमतारीनो, थाइलेण्ड बसुमतारी बिथांनाबो फट'आनो गैया जाहैबाय। ओमफ्राय बिकि औवारि बिथांनाबो, बिथां गेदेमानाबो नाम मुसुखायानो गैया जाहैबाय। मा बुंबावनो गाइसमोन। कालिचरन सोरगियारि गहपुर बिथांनाबो फट'आनो नुजायासै। ओमफ्राय इयो जाबाय लेलें हाज'वारि गहपुर बिथांनाबो गैया, फट'आनो गैया जाहैबाय। ओमफ्राय नैबे बिमला बसुमतारी, बिमला बसुमतारी बिथांजोआ गेदेमा रुंसारि गेदेमायाबो बिथांना फट' दं आरो नै आरामनो बिमला बसुमतारी। ओमफ्राय नेक्स्टआव दङ जाबाय लबस्रि बसुमतारी ककिला सिमलुगुरि गहपुर। ओमफ्राय नैयाव दं नाथाय बिथांजोनाबो मुसुखायानो गैया जाहैबाय। दाब्ला गयारि बिथांनाबो मुसुखायानो गैया गहपुर। ओमफ्राय नै बिथांना फटक दङ, बे सोर जाहैखो रजनि बसुमतारी सिमलुगुरि गहपुर, बिथांना मुसुखा दं नै। आरो नेक्स्ट दं बालि बसुमतारी गहपुर, बिथांनाबो मुसुखायानो गैया नै। ओमफ्राय जाबाय हांगा बसुमतारी गहपुर, नै बिथांना मुसुखा दङ। बेनिफ्राय जाबाय दुरा दैमारि गहपुरनि, बिथांनाबो मुसुखा गैया, दुखुनांथाव। मनिराम नार्जारि। गहपुरनि बिथांना मुसुखा, बिसोरनाव मुसुखा गैया। नेक्स्टआव दङ बाबुलाल ब्रह्म, गहपुर, बिथांनाबो बे फट' मुसुखायानो गैया। बुदेल बर', बिथांनाबो मुसुखायानो गैया, दुखुनांथाव। गहपुरनि गोजा गासैबो फ्रायानो। तरुन मोसाहारि, बिथांना मुसुखा दङ नै गहपुरनिनो। बे जाबाय खेरेन्द्र नार्जारि, बिथांना गहपुर, बिथांनाबो मुसुखायानो गैया। ओमफ्राय बेयाव जोङो सेकेन्डार इस्लारि, गहपुरनिमोन, बिथांनाबो मुसुखायानो गैया। आमुल्य मेस होननाय दङ आरो डिब्रुगड़निफ्राय, बेना फट'आनो गैया। फै फै नेक्स्टआव दं, नेक्स्टआव फैलायबाय लाखिराम बर', 1 नं धानतना, तेजपुरनि बिथाङा। ओमफ्राय नेक्स्टआव दङ अमल प्रभा बैस', नङा, बर' नङा बारु, बै गोजानाव गाम्बारु बसुमतारि, सिमलुगुरि, गहपुरनि आरो नै, नाथाय मुसुखा गैया बिथांना। ओमफ्राय नेक्स्टआव दङ नैबे गोजौआव दङ जलिराम बसुमतारि, गहपुरनिनो बिथाङाबो। लोगोफोर, बर'फोरनिया बेखिनियानो नामा, बेखिनिल'मोन। आरो सोरबाफोर साफा सानैनि थाबावदोंबा आंखौ निमाहा होबानो जाबाय। आं जेसेबां आं नागिरबाय आरोना, बिराद खस्थ' खालामनानै नागिरनायनि उनाव बर'फोरनिखौ बेखिनिखौल' मोनदों लोगोफोर, बासिनानै। ओमफ्राय बेनि गेजेरावनो जुदि सोरबाफोर बर' मुंख्लंफोरनि नाम थादोंबा आङो निमाहा बिनानै थाबाय। नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो लोगोफोर? जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम लोगोफोर। गहपुरनि जायफोरा दङ, गहपुरनि थाखाय बे बांसिनैनो माने गहपुरनि थाखायनो जादों आरोना। गहपुराव माने गोबां माने आसाम आन्दलनाव थैनाय बर' सुबुंफोर दंमोन। लोगोफोर, नै बेफोर गोबां मानसिफ्रा बिदिनो फट' रिल्स बानायनो, भिडिअ बानायनो बिराद फैयो आरोना, सोरबा सोरबा टाइम स्पेन्ड खालामनो फैनाय जायो। ओइ ओरैबायदि मानसि, हरबाबो जोबनो थाङा, मानसियानो मानसि जोबनो थाङा आरो गाइसमोन, ओरैबायदि मानसि। अ लोगोफोर, जाय जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय, बिथांमोनसिम thank you so माच। आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दै, बाय बाय।